हाग्रामा महिलारि सारजों सासे आलासि हेलिकप्टारा बिरजेनबाय बिरफिनबाय रायजोफोर बेनि सिगाङाव मोनसे भिडिअसो होग्रोनो गोसो जादों बे जाहैबाय मालती रानी मेडाम जाय CWC नि चेयारमेनबो जाखांबाय बिथांजोआ माखासे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ एनालाइज खालामबानो जाबाय रेंगा नोंथाङा बावखुंग्रियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय लांनानै जोंनि बर' फिसाखौ मानो गाज्रि आखल बाहायहैदों बावखुंग्रिया आं जेराव रायजो जादों आं जेराव हाबा जादों बे बावखुंग्रि समस्तिनि आरो बे बावखुंग्रि समस्तिजों जोङो कन्टिनिउ 2005 सननि जेला माने राजनैतिक भाबै जोङो माने गिबि खेबनि थाखाय जों जेनेरेल काउन्सिल फैनाय बे समनिफ्राय लोब्बा दङ आरो बिनि सिगांनिफ्रायबो बावखुंग्रिया आंनि थाखाय जोनोम जायगा बायदिखौनो बुंजायो दा बे जायगानि मानसिफोरखौ आं गासिबो मिथिलायो आरो नैबे थांनाय 22 बोसोर जाबाय 2003 सननिफ्राय बेहाय दनेश्वर गयारिया 2005 सनाव निर्दलीय हिसाबै गेलेदों बियो बेनिफ्राय बिपिएफआव फैदों दा बेहाय दनेश्वर गयारि हिसाबै बेहा खुनु गुन्दा फिनांगौनि खुनु प्रयोजन जायाखै बिपिएफआ बावखुंग्रियाव खुनु रोखोमनि सोरबा गाज्रि आखुनि मानसिखौ लाखिनानै गाज्रि खामानि मावनांगौनि गोनांथियानो गैया आरो आं मिथिगौ दिनैसिमबो गैया आरो दनेश्वर गयारि हिसाबै व्यक्ति हिसाबै एज ए पार्सन दनेश्वर गयारिया बेबायदि मानसि नङा स्कुटि गाखोनानै सोरांबानो बे मानसिनि न' थांनानै बयनिबो लोमजानाय साजानाय नायनानै जोबोद अनलायनानै गावनि न'खर बायदि थाबोनाय मानसि बेवहाय दनेश्वर गयारिखौ फेजेननो हागोन बायदि खुनु मानसियानो हाया फेरेंगाथ' गोजानाव दोन दिनै फेरेंगाया बे जायगायाव थांनानै गाव जेनगोनखौ सिखार खालामाजासेनो बियो बेवहाय गुन्दागिरि खालामहैनानै आरो दनेश्वर गयारिखौ गुन्दा फिदिंनानै बदनाम खालामनो नागिरनाया बे जोबोद लाजिथाव आं निन्दा खालामो फेरेंगा साबधान जानाया मोजां नोंथाङा बर' जाथिनि गेजेराव बेबायदि अन्याय बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव माने बिच्छेद दालाबो फेरेंगा नोंथाङा बावखुंग्रियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय लांनानै जोंनि बर' फिसाखौ मानो गाज्रि आखल बाहायहैदों बिसोरबो बर' फिसा नों जायनो बाथुल होदों सिखा होदों लहा लाहोदों जों आगोल मिथिखाबाय बेबायदि खामानि मावहोनानै नों मा खालामनो नागिरदों बिसोरनि न'खरनि बिमाफ्रा लाजिदों बिसि फिसा लाजिदों दुखु मोनदों मानो बेबायदि आखलखौ बाहायदों गावबा गाव न'आव दोनहरखाथों फिसाबो संसार दङ आं गथ'फोरखौ दुसिनाय नङा जायफोर फेरेंगानि जानाय खामानि मावदों नाथाय फेरेंगा नोंनि गालखाबा जेरै गाज्रि आखलखौबो दा बाहायहै नोङो गावहानो जायगा गैया बिथा गैयै मानसिया गुबुन गुबुन जायगायाव थांनानै असान्थिखौ दाखालाम नोङो एनडिपिफोरखौ मा खालामदों फेरेंगा नोङो दिनै मानसिफ्रा हालाय हाबाय एनडिपिफ्रा एक्स एनडिपिफोरखौ मा खालामदों बिनि फारसे नोंहा दायित्व लानांगौ दिनै बावखुंग्रियाव बेबायदि दाखालामहै नोङो आङो खावलायदों आरो सासे बर' बिमा जानानै फेरेंगानि आं बे आखुखौ जोबोद निन्दा होयो मेडाम बियो मोननै समस्तियाव गेलेगोन बेवहाय बियो निसिमा आरो बावखुंग्रिखौ 100% फेजेननो हाथारगोन होननानै बुंदों दा नोंथांमोननि नोजोरावहाय निसिमा आरो बावखुंग्रि समस्तिया माबायदि कन्डिसनाव दं बिपिएफ हिसाबै फेरेंगाया 14 चिराङाव आं दा 14 चिराङाव दंफैयो दे 14 चिरांनि आङो ब्लक अफिसाव दङ दिनै 100निबो बारा इउपिपिएलनि मानसिफोर जइन जादों दिनै बिपिएफआव जइन जादों आंनि आखाइजोंनो आं जयनिं खालामनानै गोजोननाय मोन्दों 14 चिराङा गावनि देरहानाय समस्ति बेहाय बेयो सिटिं एमसिएलए काम इएम बेहाय थानानै खामानि मावनानै बिथाङा बिनि रायजो राजानि प्रतिसो रायजो राजाजों अनसायजानांगौमोन मा नांनानै बिथाङा बे 14 चिरांखौ नागारनानै बावखुंग्रिनि बे माने बानो जायगा गैयै बावखुंग्रियाव फेरेंगा दाउ बाथावथाव बिफाङानो गैया बासा लानायाथ' दुरेर खथा गोजाननि बाथ्रा बिथाङा बहाय मानो बाहायखो मानो बिनिफ्राय बावखुंग्रियावथ' देरहानो हाया आरो बिनिफ्राय बिथाङा मानो जोंनि आंनि अनजालि बिनानाव बिना गयारिनि लांगोनानि बिफाङावसो मानो बाहायखो आं खोनानायावथ' बे बिफाङावबो फेरेंगा बासा लानो हानाय जायगानि गैया मैया आं हाग्रामा महिलारि सारजों हेलिकप्टारजों थांनानै आङो निसिमायाव दंहैयोमोन बेनि जेसेबां लोब गेदारिं मैयानो हाग्रामा सारा डिक्लेयार होबोदों बे देरहाखाबाय होननानै बे नोजोराव फेरेंगाया जे निसिमाव देरहागोन बेथ' बिराद गोजाननि बाथ्रा बेवहाय जेम्स बसुमतारिखौ फेजेननो हानायनि बेहा उमखुआनो गैया दिनै नैबे जोंनि हाग्रा ओनसोल लाइमुथि गोबोरखि आइना बाजार बेफोरबायदि जायगायाव माने निसिमानि गोबां भटारफोर दङ
बिथांमोनजोंनो आं गोरोबनानै दङ बिथांमोनखौ बयखौबो खावलायदों जे नोंथांमोना जेराव खिथाया मानो बिपिएफनिखा बिपिएफनो भट होनांगौ दाथ' बिथांमोना एकमत दिनैबो जयेन जानायाव बिथांमोनबो दंमोन होमबा बे बेलायाव बोरैहाय फेरेंगा देरहानाया सम्भब नङा बिथाङा बे सिमांखौ नुनाया गार फेरेंगा नोंथाङा नि सिमांखौ देरहागोननि सिमांखौ गार आरो बावखुंग्रियाव जे आखलखौ मुगैथाव आखल बर' हारियाव बेबायदि मुगैथाव आखल भटखौ लानानै खुनु दिन जाफेराखै बे आखलखौ दाखालाम भटआ होथों रायजोफ्रा नोंहा खाफालाव दङबा देरहागोन खिन्थु गाज्रि आखलखौ दाबाहाय बावखुंग्रिखौ देरहानो हाखाया 14 चिरां हिसाबैहाय गेदेर सुबुं गौमाखौ माब्लानि समाव बानायनाय जागोन मेडाम बिपिएफनि साइडनिफ्राय 14 चिरां दुवार हिसाबै जोंहा बिजाथिया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 40टा समस्तिखौ जेरैबायदि खस्थ' खालामनानै जेरैबायदि गिदिंदों एखेबारे गहपुरनिफ्राय श्रीरामपुरसिम जेरैबायदि बिथाङा गिदिंदों बे गिदिंनायाव बिथाङा 14 चिराङाव बिजाथि हिसाबै जोबोद नांथाबनो हायाखै नाथाय नैबेखौ बाख्नायनांगोन नमिनेसन होखांनायनि उनाव बिथाङा मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबखांजोब्बाय हाग्राथिबो हाबैबाय बिथाङा लाइमुथि दलपानि जेरावबो बिथाङा थांखांबाय बेनिफ्राय बिथाङा आरोबाव मोनसे दाख्लै मोनथाम प्राइमारिजों मोनसे हेलिकप्टारजों फैनानै प्रग्रामखौ खालामबाय आं आसा खालामदों नैबे 15 तारिखआव बिथांनि मोनसे प्रग्राम दङ खारन बिथाङा लाइमुथियाव थांनायनि बाथ्रा होदोंमोन दलपानियाव थांनायनि बाथ्रा होदोंमोन नाथाय बेवहाय फायार ब्रिगेड गारिया थांनो हाया खारन बे गभर्नमेन्टनि खोथा पारमिसन गैया बेनिखायनो बेवहाय लाहैनाय जायासै माने जोङो थाइखौ लाबाय दं होनबा थाइखौ लानाय जाबाय आं आसा खालामदों बेवहाय जोङो 15निफ्राय 20,000 गेदारिं जागोन आरो बे जागोन आरो हाग्रामा सार फैयाबाबो रायजो राजाफ्रा लुबैदों जोबोद गोजोनदों बिथांमोनहा हाग्रामा सारखौ केन्डिडेट मोननाय हिसाबै साफ्रोमबो रायजो राजा गोजोनदों आरो हाग्रामा सार बाहाय केन्डिडेट हिसाबै फैनायनि फोरमानानो बेनो जे दिनै गामिखौ दोलै नोगोरै बिपिएफआव जयेन जाफैदों खाम्फा बरगयारिया 14 चिराङाव बिपिएफनि जोलैखौनो गैया खालामनो नागिरदोंमोन नाथाय नैबे चेलेन्जजों फैदों बिपिएफआ सिगाङाव जेसेबां गोरामोन बेनिफ्राय गोरासिन जानायखौ जिहेतु आं बे 14 चिराङाव दंबाय थायो 6-7 मासनिफ्राय दंबाय थायो ओंखायनो रोखायै बुंनो हायो जे 14 चिराङा हाग्रामा सारा देरहागोन थेंक इउ मेम